हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम लागोन होननानै। सनाफोर आंहा दिनैहाय माइब्रा अन देनो नागिरदों, माइब्रानि आसि जानो नागिरदों आरो। नायलांबाय था लोगोफोर, आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसंदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां। थुदो लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै आंना माइरं सोमनानै दोननाया गसरबाय आरो आङो देनोसै। नै माइब्राजों माइरं गोसोमजों लगायनाय आरो बियो। नै देनोसै लोगोफोर, उवालाव सागोन, आसि सागोन आरो एनथाब जाला। दै गसरबाय आरामनो। नै उवालखौबो सुना लाखादों दहायनो। लोगोफोर देनोसै आङो। नै अना मोनबाय लोगोफोर, आंना सालिनोसै। अन सालिनोसै आंहा अन सालिनायखौ बेसे बुरजा दाउसा गोसोम जादोंमोन। नै अना मोनबाय आंना लोगोफोर, सालिबाय आंहा। आसि जानोसै जोंहा लारु ने नानि? आसि लारु। उवालाव देबासो मोजां जायो गुरैनो। मिक्साराव होबा एसे राखांखां मोनजायोना। नानि नों उवालाव देनायखौ मोजां मोनो ना मेचिनाव देनायखौ मोजां मोनो? मोननैखौबो। आंहा सालिखानोसै, फिननै सालिबाय आङो फिथा सान्द्रिजों। खर'खौ दैफिननोसै। नैबो खर'। बेखिनि मोनबाय। देफिनबावबा बे खर'खौ देफिनबावनोसै जोंहा। आसिखौ एवनोसै लोगोफोर देखांनायखाय। नैबेयाव एवगोनखौ लगायनोसै गामलायाव। नैबेयाव थाथोंसै, बांद्राय बुरजा एवला। बांद्राय बुरजा एवबाबो जानो हायाना, गुसु जानो बायो। साहाजों जानो एसे एवनोसै आङो। नै लोगोफोर, सिनि एसे एसे। गथ'फ्रा एसे गोदै जायो। संख्रि एसे। जा आराम लगायबाय आङो। लोगोफोर, नै आंहा दा अनखौ लगायबाय। नै दुलुर खालामसै आरो।
मोजां लगायनानै लाबाय आङो एबार दुलुर दुलुर खालामनानै एवनोसै सनाफोर आसिखौ जानो लुबैथारबाय गोख्रै गोख्रै एवथारनोसै आंहा लोगोफोर साहाजों जानोसै बिदि गल गल खालामनानै लाजोब्बाय आङो लोगोफोर नै आङो दा गल गल खालामखांजोब्बाय एवनोसै लोगोफोर नै आंहा दा साराया दुंबाय आङो आसिखौ एवनोसै नै थावबो होबाय आङो आसि एवनोसै थावा दुंबाय होनानै लाजोब्बाय आङो नै आंना आसि एवनाया मोनहांहां जाबाय लोगोफोर गाइखेर साहाजों गोथाव जानोसै आंहा एवगासिनो आंहा लोगोफोर आसि नै माखासे मोनबाय मोननो बेखिनिल'सै मोनबायानो बुरजा साहाबो बानायबाय आङो जाहांहां जाबाय नै साहायाबो जानोसै लोगोफोर नै आसिजों साहा लोंसै जोंहा गोथाव जाथारदों जोंहा साहा लोंसावदों लोगोफोर